लानानै गोदो गोदो उन्दुलांगौ आं सना सिरि मोननोबो बालायलायगौ सना सिमां रायजोआव दसे गेलेहैना मोगथां रायजोआव सिमां थ'दो सानदों दोनखारलांसै बिमा मा फैदोंलै मुलाथबि लानानै थांसै थौ शिलंआव फैदो बोथोराबो जि गुसु जेकेट लाबोखा कम्बलबो लाबोफा फैदो थाबनो नै गोजां बोथोरनि कम्बल लाखाबाय कम्बल गैयाबा जाथारा नालाय आंबो नेगासिनो दं लांगोनायाव सायाव आरामसे नेगासिनो दं आजा वाखैमोन गौरां मिलाव दावरायफोर बियार गाथाव हैसै आजाव फैदो आजा वाखैमोन गौरां मिलाव बियार गाथाव हैसै स' थरा थरा बियायगा बियार में आगै नोङो एथ' गोबावहाय दङैमोन जे नोङो भिडिअ होथ'वाखैमोन दा नों अफाय दङैमोन नोङो आगै आङो थांदोंमोन एसे गोजानावनो आरोखि आच्छा आच्छा बेयाव बिराद गोबाव लेट जाबोनांदों मैदेर होनांदों सान्तिपुर माबा सान्तिपुर खासिख'था मा खालामबायानो आगै भाई बेयाव मैदेर होनानै आंहा बिराद लेट जादों ओमफ्राय लाखिनांदों बोरै आलासि जाफ्लांनो थांखो बेयाव लाखिनांबाय खुरबायाबो जोबा आच्छा आच्छा दा थां आदा बाजै होनलाबायो माबा माबि होनलाबायो आच्छा बेयाव थाबथाबोनांबाय आं आच्छा 3 सप्ता आरोखि बारा गोबाव नङा फुरा 3 सप्ता रानिंखा मैदेर जायगाया माबायदि हरै आगै जायगाया मोजां खिन्थु मैदेरासो उपद्रब न'आवथ' सिफायलाबायनो नागिरोलै आयौ आयौ गिलु फालु बाब जि होनांबाय आरो मेगन मोदै जायो उन्दुनो मोना मेगनफ्रा गोजा जाजोबो मेगन मोदैनि थाखाय गोजा जायो आरोखि बिनि थाखाय उन्दुनो मोना मेगनाबो गोजा जायो ओमफ्राय सानावसो उन्दुनो मोनो फुलनो ओमफ्राय हजों दावराय दंफोर साफा दंना गैया दावरायफ्रा साफायानो दं ओमफ्राय मोजाङालाय मोजां दं आरो आगोलाव बिराद खस्थ'मोन ना रिजार्भआव ओरैबायदिना दुरुङानो नै सरसेसे गाहाम लायो ओरै बुंजोबो गिलु फालु बिराद खस्थ' मोनबाय आगोलनिफ्राय आगोलावबो थांखांबाय आरो थांनायालाय आं गिलु फालु खस्थ' मोनबाय बाय दे